बेलायखान हामबाय विशेषकर चिनी मीडिया रंगनो तिनी जों मानदाय आईएस नि आन्दाराव कमलंग आईएस नि आन्दाराव मंका बिश्रामबारी किसंपारा जेबी स्कूल इंग्लिश मीडियम स्कूल तिनी फुङाव वानसुका जे स्कूल न गोदोगमा साल न आं वानसुकै दंमोन नायनो होननाय तिनी अर फाय नायफैया नुखा अर गोबांमा दाल बिदाल जोंजाल दङ हायपानो अरनि जे फोरोंनाय रं बायबो मालायखा कक सालायखा काहाम कायनो बरक फोरोंनाय दङ तबे ताइबो चिनी अर फोरोंनाय रक नांगौ चिनी इंग्लिश बैकग्राउंड नि चिनी टीचर बताबो नांगौ थिनांगौ आबरक रनाय आबनि लगे लगे अर नुफायखा जे कुकमेन जेखाने 50+ स्टूडेंट खरकसा संनांखाय बिनि बागै खूब कष्ट जों वान सुक जांनाय अमाहायखायै चिनी अर रूम शर्टेज दं दे जे स्टूडेंट दंमानि आबनि तुलनायाव अर जे रूम दङ आबो बाय साफिसियेन्ट या एवं अर फार्निचार नि अभाब दङ गमाहायख्लायै जों थिनांगौ ताम ख्लायमान जों पिउराव बाय आसुगै स्टेट गभर्नमेंट जों सुइया ताव पर्यन्त कोनो रिजल्ट मायाखौ चिनी 1634 नम्बर स्कूल नि रिपेयरिंग एवं रिकन्स्ट्रक्शन एवं 43 नम्बर हॉस्टेल मैक्सिमम हॉस्टेल अनेक नष्ट दङ ताबो अनेक दिन आगे ना हॉस्टेल खालायजां माने हायपाना जों एडिसे हाबां फैमानि यागुल जों प्रत्येक हॉस्टेल 6टा खालायनाय जों सोलार लाइट रिजाखा जेना आन्दारग्राउन्ड राता टंटं अनेक रिमोट एरिया अनेक दुर्गम माने गामि आमचायो लामा हामियारग आबो हॉस्टेल दङ बागै आमाहायरखाय जों खालाय दङ एवं तरक रिक्रुटमेंट प्लस कन्स्ट्रक्शन खायनो बागै जों वान सलाय दङ एवं चिनी गामि आमचायो तरक चिनी स्टूडेंट दंनि जे विशेषकर बांला मीडियम बो चिनी बरंनि बखा आसुकरी इंथांगा बनि बागै ताबो मैक्सिमम इंग्लिश मीडियम बो खाफ्रोमो बनि बागै बुसकांनि 2024 एडिसी बो 471 471 नम्बर इंग्लिश मीडियम खालायजागनाय ताबुक दङ 160टा गामाहायके जुदि खालायखांखाय चिनी टोटाल 587टा विलेज कमिटी नि बिसिंगो ताबुक जत्त बिसिङावनो कायसा इंग्लिश मीडियम खुलखै जों रोनाय एवं आरो थिनांगो निनि रेसिडेंशियल याकबो हॉस्टेल खुलग्रेनानि बागैबो जों गवर्नमेंट ऑफ इंडिया ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट ताई यूनियन ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर नबो जों ताबो कम्युनिकेट खालाय दङ जेन कामखाय चिनी जे उक्ल गुसरु दंजाक चिनी तिप्रा सारक बिसि कलकमा स्वाधीनतानि तिनि 77 बोसोरनि यागुलबो बुनि बुसारक हायके जों लेखाफोराव उन्नतिङैमानिया चिनी गामि आमचाइनि लामा हामिया चिनी गामि आमचाइनि कोनो सिक्लार बेकार बामासे बाङै दङ बंनि कोनो कर्मसंस्थान ना चाकरी रिमानो ना बंनो व्यवसा बानिज्यनि कोनो बैंकनि फेसिलिटी मानो आबरनि बागैबो जों वानसुकै दं बनि बागै तिनि जत्त आनि और टीचर रंनो हामबाय एवं बंनो ताइबो काहामखाय क्वालिटी एजुकेशन जेन आनि अरनि सरायरक मानथुं अबनो जों बंनो थानि आशा खालायो हाम